bazar hanong kodar na Lwgwfwr. Tiklut. Si mazang-mazang na daw siya 2 star na. Ani kampati para. Ni Lwgwfwr bibara si mazang-mazang arena ang baidini. Ai leng ni tom-tom dasu faido. Bidu nangan arena da. Monabayaनो. आंबो रेडि जाखाबाय नै आंनि गय बारिया न'आवबो नै थांनो आरोना जोङो दा बिथिं गौपाटि थाङो ओमफ्राय बिथिं रौता थाङो ओमफ्राय जों दायो बिथिं थांसिगोन शनिबार बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर हाबा नुयोबालाय लोगोफोर वाव फाइनली मोनफाय मारबाय आरोना लोगोफोर शनिबार बाजार फिथा खाबाय थादों नै बिदि फिथा लावदुम क्या नजारा है बाजाराव मोनबाय लोगोफोर ओइ गोथाङा sampah warna tinggal sedang ambil bitingnya ada sampah kesan tiger meong Taiwan ta bazar apa meong ta mana na ha meong na bedar gosla muni bazar deh Lwgwfwr gosla mana ting gosla mana na 20 টাকা কেজি না নাই মোলে এইটো কেটো কা এইটো 10 টাকা আয়ো খুতরা 10 টাকা নমস আছে কিমান আছে ইয়াত জোখা নাই नै जोंनि हाखा बुङाबाय बेनि बर' बुंबाय थादों नै सोरनो मा नांगौ लांफैबानो जाबाय थासुमलिया बेसेबांनो सोंनिफ्रायनो थासुमलिया बेसेबां 30 टाका खारबाय नै लोगोफोर बाजारा मोनाबाय आरोना बिनि बाजारा मोनाबासो जायोनो ओइलाय थिं दख'नाफोर गार'ना मा मानसिफोर बिराद दं आमाय गार'ना नै सोरबा मोनसे गार'ना मा होनो बिराद दं आइ स्काबा बेसेबां आइयो सेकेन्डनिया सोंदोसो ओरैनो आं हा 400 नो लोगोफोर बाजाराव फैना लावदुम फिथा जायाबा बाजार बायदिखौ नाङा बाजाराव फैना लावदुम फिथा मोनजायाबा बाजार बायदि नाङा लालायनि स्टाइल लावदुम फिथा बाजारा जाखाबाय नै लोगोफोर मोनालायबाय मोनासिम थायो नामा बाजारा हा आयो हर जाबाय नै लोगोफोर एसांबा गोजान हालासै बाजारा लाबाय ना लावदुम फिथाखौ नै दा न'आव थांसै लोगोफोर